नै आनैमोनहानि फुल गार्डेना मालाय जा मोजांखा दै सारनानै होजोब्बाय दायो फुंनि दै सारनानै होबाय जि मोजां नुखायो बिथिं मोनो जि मोजां मोजां बारखादों नै नै बिथिंबो दङ नै टाबाव गायनानै दोनदों मोजां गोजा बिराद मोजां सान्दुं नाङो नै बिथिंजाय ओमफ्राय नै लोगोफोर थालिरा जि गाहायावनो थायखादों मोननै दङ बेदानै बिफाङानो अयथासार गाहाय नै हानिया माइ लामगासिनो भैरबकुन्द'आव थालांबाय आंहा मैया पिकनिक जानानै नै हाजोआ माबायदि आयै फुराना माबा दोनहाबनाया जादोंमोनदां माबा सिङाव थानाया हायाव नांगौ एसेल'सो जादोंदां नैबे माइब्रा बेबायदिखौ नुवाखै लाफाया नै गोरलै गोरलै जि साइस खिलिखाबाय हायानो जि मोजांखा मालाय मैथाया जि गोजौ गोजौखा मैथायाबो खिलिबावबायसो मैथाया खिलिबाय नै मोनजाग्रोबावसिगोनसो नैबे गारि गेरेज बेखौ बेखिनियाव पिकनिक जाग्राफ्रा दासो फैहांदों बैयो थाव दिफु खख्लिं सेसा बिराद जाबाय नै हरनानै ओंखायनो एसेल' मोनबाय खख्लिं मोनाखैना नैबेहाय मैथाजों नाफामजों संदों मैथा बिलाइजों बिलाइथ' नङा मैथा बिगुरजों नाफाम जि गोथाव मोनो